खुलुमबाय। मे दाननि 12 अक्ट' फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरग्रोनाय थाबाय। अन्नानै चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लादिनि। गाहाय खौराङाव दङ न.बि प्रडाक्शन बर' सावथुननि प्रडाक्शनखौ मैया गाजा गोमजायै रंजा बाजायै मेन्डेलानि आखाइजों बेखेवनाय जादों। बेयावनो बिथां मेन्डेलाया फोरमायदों दि बेयावहाय गाव खालामनो मोनफेरै रलखौ गावनो बाहागो मोननाय जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों। डाइरेक्टर गणेश बर'नि दैदेननायाव बेखौ गासैबो खालामनाय जागोन। बे सावथुननि मुंखौ थुलुंगा सावथुन होननानै बिथाङा फोरमायदों। एक्सन महरै सोमखोर नार्जारी, हिर'इन महरै प्रियंका लाहारी, केमेरामेन हिसाबैहाय प्रबिन बसुमतारी, स्ट'रीमेन हिसाबैहाय तिजु बर', स्क्रिप्टार राइटार हिसाबैहाय रबिन्द्र स्वरगियारी, हिर' हिसाबै सिमां सायनारि, एसिस्टेन्ट हिर' हिसाबै सोमाव बसुमतारी। बे सावथुनखौ बिटिआर ओनसोलनि अनगायैबो गुवाहाटीआवबो बिथांमोनहा शुटिं खालामहैगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै लानायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। मैया बेसेन नाङै 1000 फोरोंथाय बादाखौहाय बेखेवनाय जाबाय। दुलाराय फरायसा आफादनि बानजायनायाव चिरां जिल्लानि दुलाराय फरायसा आफादनि दैदेननायाव चिरां जिल्लानि न.बर गामिनि गुदि फरायसालियाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि थांखि लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दुखुनांथाव बाथ्रा, बे ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों 50बासो गुदि फरायसालियाव सुबुंफोर दं, नाथाय फोरोंगिरियानो गैया। दा सासे फोरोंगिरिखौ दैथायहरदों, बेबो टेम्परारिसो होननानै बिथांमोनहा फोरमायदों। एसएमसिनि आफादगिरि कलेन नार्जारी बिथाङाबो गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों आरो जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे थांखि लानानै बे बादाखौ खुलिनानै होनायाव बिथाङा गोबांथार गोजोननाय मोननाय फोरमायदों। बेयावनो लोगो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा बुंदों दि दा गासै फरायसालियावहाय फोरोंगिरि गैयिफोराव गावसोरनो नायै बिथांमोनहा मदद होगोन होननानै फोरमायदों। आरोबाव बिथाङा बुंबावदों दुलाराय फरायसा आफादानो टिउटर हिसाबै जे जायगायावहाय फोरोंगिरि थोस्लाबा बेवहाय गावसोरनो हेफाजाब होगोन होननानै बिथाङा फोरमायदों। दा गुदि फरायसालिनिफ्राय बिथांमोनहा जागायजेनबाय आरो बेबायदिनो जागायलांबाय थागोन। बर' हारिनि आरो बर' रावखौ बिथांमोनहा गेवलां महराव लाबोथारगोन होननानै कमिटमेन्ट खालामनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिस्वनाथ जिल्लानि गफुर बिटिआर ओनसोलखौहाय बिटिआरजों सोसननाया दासिमबो मावजायैखौ नुनानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'निसिम गांसे लाइजाम हरदों। जुदि मावफुंनो हायाब्ला फैगौ 3थि बिटिआर गोरोबथानि सानावहाय बिटिआरनि एग्रिमेन्टखौ सावनो होननानै बिथांमोनहा लिरहरदों आरो बे दिनाव फोथाय खेबसे सन फालिनो थाखाय बिथांमोनहा रेडि जानानै दङ होननानै बिथांमोननि लाइजाम लिरहरनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। मोनसे दुखुनांथाव खौरां, क'क्राझार जिल्लानि दतमा ओनसोलनि जिनजिबिल गामिनि सिलचर मेडिकेल फाहामसालियाव नार्सिं फरायबाय थानाय करिश्मा ब्रह्मआ अबथिरा थैनो गोनां जालायबाय। गावनि रुम सिङावनो फासि नांनानै थैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। सिलचर पुलिसफोरनि फोरमायनाय बायदिब्ला रुमावहाय फासि नांनानै थानाय अबस्थायाव मोनदों होननानै फोरमायदों। सन्देहआव बेखौ सोरबा जिनाहारि खालामनानै फासि फोनांनानै गालांदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बेखौनो रोखा खालामनो थाखाय गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। दा बेखौनो पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ आरो संदानगासिनो दङ होननानै फोरमायदों। बर' हारिनि थाखाय मोनसे आरजाथावै लासिंसिं खौरां, सासे बर' सिख्लाया सासे बांगाल हौवानि खिबु खारफालांनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। बेखौ माखासे सुबुंफ्रा बांगाल हौवानि खिबु थाफानायखौ नुनानै सोंनायाव दिनैसो आङो बिनि खिबु फैदों होननानै फोरमायदों। गावखौ फोरमायनानै लादों क'क्राझार जिल्लानि कुसुगाव ओनसोलनि होननानै। बेबायदि समाजाव गुबुंले थासारि लाबोग्रा बर' हौवा थासेयावबो गुबुन हौवाजों खारग्रा सुबुंफोरखौहाय थिगसे साजा होनांगौ होननानै गोबां सुबुंफोरनि
बुंनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। उरखावगोरा ब्रह्म आसामनि मन्त्रि बिथाङा मैया आंगनबादि माखासे बेखेवनाय हाबाफारिखौ लानानै बिथाङा फोरमायदों दि कक्लाबारि ओनसोलावहाय मोनबा आंगनबादि दङ। मोनसे आंगनबादियाव 25 लाख करियै सेंसन खालामनाय जादों होननानै बिथाङा फोरमायदों। गावनि आखायाव गासै मोन 13 आंगनबादिया सेंसन जानानै दंखायो, बेखौहाय खम समनि गेजेरावनो लुफुंनानै होनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। आरोबां बिटिआर ओनसोलखौ आरो आसाम रायजोखौ जौगाहोनायाव बिथाङा गोबांथार खामानि मावलांनांगौ दं, दासो मावजेनजादों होननानै बिथाङा फोरमायदों। आरोबाव मोनसे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों, बिटिआर ओनसोलावहाय 15,000 कौटि हरनो थाखाय कमिटमेन्ट खालामनाय दङ। बेखौहाय दिनै अमित शाह मिरुनि नखर मन्त्रि बिथाङा बारायनानै बेखौहाय 18,500 कौटि खालामनानै हरसिगोन होननानै बिथाङा फोरमायदों। आरो बिथाङा फोरमायबावदों, बिथांनि कक्लाबारि ओनसोलनि डिसिनि अफिसा मोनसे बांलायावसो सालायजागासिनो दङ। बेखौबो बिथांनि नाजानायावहाय 25 कौटि सेंसन खालामनानै लाबोबाय होननानै बिथाङा फोरमायदों। 63 नं सिडले बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया मैया सिडली बियाबावहाय मोनसे लामा अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो। 4 किल'मिटारनि सिसि ब्लकनि लामाखौ बिथाङा मोनसे अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो मैया। बिथाङा बे समावनो बिपिएफ हान्जानि सोमोन्दै फोरमायदों। दिनैहाय हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि माखासे केलेंकारि खामानि मावलांनायनि जाहोनावहाय गोजा न'आवबो हाबनांगौ जानो हागौ। बिनिखायनो बिथांमोनहा दिनै बिटिआर सोरखारनि सायावहाय गोबां नाना बाना बाथ्रा बुंगासिनो दङ आरो गावसिनि हान्जानिफ्राय गुबुन हान्जायावहाय जेन' थांनाया थाबथायो, बे बाथ्राखौनो लानानै दिनै बिथांमोनहा आरजाथावै बाथ्राखौ बुंगासिनो दङ होननानै बिथाङा फोरमायदों। दिनै रायजो राजाखौ मोजां मोनग्रा सासे दैदेनगिरि नङा हाग्रामा महिलारिया। जुदि बिथाङा रायजो राजाखौ मोजां मोनग्रा आरो बर' हारिनि थाखाय जौगानायखौ सानग्राब्ला बियो एसेमब्लियाव लोगो लागौमोन होननानै बिथाङा फोरमायदों। दिनै एसेमब्लिया गासै 4 खेब जानानै थांबाय, खेबसेबो बिथाङा लोगो लायाखै। खालि खेबसेल' गावनि समायखिरा लानायावल' बिथाङा लोगो लाफैदों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा फोरमायदों। बिथाङा सासे सुबिदाबादि पलिटिकेल लोब्बा लाग्रा सासे सुबुंसो। गावनि बाख्रिखौ बोरै बारायगोन, गावनि सम्पथिया बोरै बारायगोन, बिनि सोमोन्दै सानग्रा सासे दैदेनगिरिसो हाग्रामाया होननानै बिथां जयन्त बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। मैया दिल्लीयावहाय 14 बोसोरनि सासे हिनजावसा गथ'खौ सासे 23 बोसोरनि सेंग्राया बुरखाय बुरखाय जिनाहारि खालामबाय थायोमोन होननानै जोङो खौराङाव मोननाय जादों। बेयावहाय दिल्ली पुलिसनि फोरमायनाय बायदिब्ला हस्पिटालनिफ्राय गावसिनो खौरां हरनायाव बे जाथाया सोराङाव फैदों होननानै मिथिनो मोननाय जायो। मुलि जाहोनानै हस्पिटालावहाय 14 बोसोरनि हिनजावसा गथ'खौहाय गथ' जोनोम होदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। उनावहाय बे गथ'आ उदैयावनो थैबायमोन होननानै मिथिनो मोननाय जायो। बे गथ'खौ दा फबनाय जाबाय। दा बिनिखायनो 14 बोसोरनि नाबालिग हिनजावसा गथ'खौहाय थगायनानै जिनाहारि खालामनायनि जाहोनाव 23 बोसोरनि सासे हौवासा गथ'खौहाय एरेस्ट खालामनानै दिल्ली पुलिसफोरा दिल्ली जेलावहाय दैथायहरनाय जाबाय। मध्य प्रदेश दातिया ओनसोलावहाय 6 बोसोरनि सासे उन्दै गथ'खौहाय जावले जावले रां बिबाय थानायनि जाहोनावहाय सासे हेड कनस्टेबल रवि शर्माया सासे उन्दै गथ'खौहाय गोदोना सेरथेनानै बुथारनानै जाम्फैयाव गारनानै दोनहरदों होननानै मिथिनो मोननाय जादों। एसपि आमन सिंहनि फोरमायनाय बायदिब्ला डिउटियावहाय खालामबाय थानाय समावहाय बे सिनाय मोनै गथ'आ फैनानै जावले जावले थोनहरब्लाबो थाङाखै। फैसा बिबाय थानायनि जाहोनावहाय रागा जोंनानैहाय गोदोना सेरथेनानै सिमब्रे सेमब्रा जाम्फैयाव गारहरदों होननानै मिथिनो मोननाय जायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय।
अन्नानै रादाबाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।